हेल' फ्रेन्ड्स, आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि गेजेरजों जों बेखौनो सावरायगोन एसपी अफिसार बोरै जानो हायो। दा बेनि सोमोन्दै आंनिनो बड' ब्लग्स पेजआव थाखानाय एसपी अफिसार बोरै जानो हायो बेखौ फरायना दिन्थिगोन। नोंथांमोना मोजाङै जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। मोजाङै बुजियाखैब्ला आंनि बड' ब्लग्स 32.blogspot.com बे लिंकखौ गाहायाव होदों, थांनानै मोजाङै फरायफिननो हागोन। दा भिडिअखौ नायलांबाय थादो। एसपी बोरै जानो हायो। एसपीनि आबुं सोदोबा जाबाय सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस। बिसोरो जोंनि हादर आरो हादरनि थागिरिफोरखौ आबुं हेफाजाब होयो। आथिखालनि गोबां लाइमोनफोरानो पुलिस अफिसार जानायखौनो बांसिनै सायख'ना लायो। जों मिथिगौदि कनस्टेबल एसपीखौ लानानै DIGसिम गोबांथार पस्ट दं। बेनि गेजेराव DSPनि पस्टआ जोबोरैनो गोख्रों आरो गोहोगोरा जायो। बेयो मोनसे जोबोरैनो गोजौ थाखोनि मानगोनां साख्रि। एसपी बोरै जानो हायो बेनि सोमोन्दै एसे सावरायनाय जाबाय। क्वालिफिकेसन: जायखिजाया आयदायाव ग्रेजुवेसन जानो नांगोन, जेरै BA, BCom, BSc बायदि बायदि। एसपी अफिसार बोरै सायख'नाय जायो। एसपी अफिसार जानो थाखाय UPSC इउनियन पाब्लिक सार्भिस कमिसन आनजादनि थाखाय आर'जलाइ गथायनो नांगोन। बे आनजादआव IAS आरो IPS मोननै मासिआ इन्डियानि जायो। बेनि गेजेराव IPS पस्टखौनो सायख'नो नांगोन, मानोना बे IPSनिफ्रायनो APS, SP, SSP, DIG, DGP बायदि बायदि पस्टखौ मोननो हायो। माने बेयाव मा होनदों, जायफोरा एसपी अफिसार जानो, दा बिसोरखौ बोरै सायख'नाय जायो। माने ओरैबायदि, गिबियाव एसपी अफिसार जानो थाखाय UPSC एग्जाम होग्रोनांगौ। UPSCनि आबुं माबायानो जाहैबाय जोंहा, फुल मिनिङानो जाहैबाय इउनियन पाब्लिक सार्भिस कमिसन। बे आनजादनि थाखाय जों आर'ज बिलाइ गथायनो नांगोन आरो बे आनजादाव जोंहा सेन्ट्रेल आरो इन्डिया गभर्नमेन्ट, सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो इन्डिया गभर्नमेन्ट मोननै माने जोङो साख्रि मोननो हायो। दा जों इन्डिया गभर्नमेन्टनि जाहैबाय IAS आरो IPS। थिग जोङो एसपी जानो थाखाय IPSखौ सायख'नांगोन। बेनिफ्राय दा दङ जोंहा बोसोरसिमा, बा जोङो बेसेबां बोसोरनिफ्राय बेसेबां बोसोरसिम जोङो बे पस्टखौ एप्लाइ खालामनो हायो। दा जेनेरेलफोरनि थाखाय दङ 21निफ्राय 32 बोसोरसिम, OBCफोरनि थाखाय दङ 21निफ्राय 35 बोसोरसिम आरो SC आरो STफोरनि थाखाय दङ 21निफ्राय 37 बोसोरसिम जोङो एप्लाइ खालामनो हागोन। बेनि उनाव दङ देहायारि आनजाद, माने फिजिकेल टेस्ट दङ जोंहा। बे फिजिकेल टेस्ट दा हाइ गोजौ हौवाफोरनि थाखाय जोंहा नांगोन 165 cm आरो फेमेल 150 cm आरो SC STफोरनि थाखाय मेलफोरनि थाखाय 160 cm आरो फेमेलफोरनि थाखाय 145 cm। जेब्रा बिखा एबा चेस्ट होनना बुङो। मेलफोरनि थाखाय जोंहा 84 cm आरो फेमेलफोरनि थाखाय 79 cm। आइसाइटआव दङ जोंहा उइक, लोरबाङाव दङ 6/12 to 6/9 आरो गोग्गो हेल्दियाव दङ 6/6 to 6/9 जानो नुथाय आरोना। बेनिफ्राय आर'ज बिलाइ जमा होनायनि समा मोनफ्रोमबो बोसोरनि फेब्रुवारि दान। बेखौ अनलाइननि जोहै जमा होनांगोन। माने बियो, बे आर'ज बिलाइखौ जोङो, बे UPSC आनजादनि आर'ज बिलाइखौ जोङो बोसोरफ्रोमबो फेब्रुवारि दानाव मोनो। बेखौ अनलाइननि जोहै जमा होब्लानो जाबाय। दा आर'ज बिलाइ गथायनो मोननाय समसिमा, माने जोङो आर'ज बिलाइखौ खेबबेसे गथायनो हायो। हमना ला जोङो बोसोरसे होबाय, बेयाव पास जादिया, बै बोसोराव होबाय बेयाव पास जादिया, अब्ला जों खेबबेसे होनो हायो। दा बिनि सिमाया नैबे। जेनेरेलफोरा होनो मोनगोन 6 खेब आरो OBCआ होनो मोनगोन 9 खेब आरो SC STआ होनो मोनगोन आनलिमिटेड, माने जेब्लासिम 21निफ्राय 37 बोसोर जायागौमानि बियो बे आनजादखौ होबाय थानो मोनगोन। दा एग्जाम पेटार्नआ बिनिया गासै मोनथाम खोलोबनि जायो। माने एग्जाम पेटार्नआ जोंहा बे मोनथाम खोलोबनि जायो, खेबसेयावनो जोबा, माने मोनथाम होननांगौ। गिबियाव जोंहा सेथियाव दङ प्रिलिमिनारि एग्जाम, नैथियाव दङ मेन एग्जाम, बेनिफ्राय थामथियाव दङ इन्टारभिउ। माने प्रिलिमिनारि होखांनायनि उनावसो जोङो मेनखौ होनो मोनगोन, मेन एग्जामखौ होखांनायनि उनावसो इन्टारभिउ होनो मोनगोन। दा जोंहा बे प्रिलिमिनारि आरो मेन एग्जामफोरखौ मोनफा मोनफा बाहागोआव बोखावबावदों। जेरै प्रिलिमिनारि एग्जामाव गासै जोंहा मोननै पेपार थायो। मोनसे फार्स्ट पेपारा जाहैबाय जेनेरेल स्टाडिस, बेयाव 200 नाम्बार थायो, 200 नाम्बार। ओमफ्राय पेपार 2आव जोंहा CSAT, बेयावबो 200 नाम्बार थायो। दा आरो माबायाव जाहैबाय जोंहा मेन एग्जामाव जाहैबाय, मेन एग्जामाव जोंहा गासै 9था पेपार थायो। बे 9था पेपारनि गासै नम्बरा जाहैबाय 750 नम्बर, बेबायदि आरो। दा जायफोरा मोजाङै बुजियासै, बे थांनानै आंनि वेबसाइटआव थांनानै मोजाङै नायफिनदो।
नायफिनदो आरो बेजों लोगोसे माबा दंबावो बे UPSC नि गुबै माबा दङ वेबसाइट दङ बे UPSC नि वेबसाइटखौ आं डिसक्रिपसनाव होनो हागोन नोंथांमोना मोजाङै नायना लाबानो जाबाय बेयावनो बे हमना ला प्रिलिमिनारि एगजामाव मा मा फैयो मा मा साबजेक्ट फरायनो गोनां जायो बेफोरखौ मोनगोन आरो मेन एगजामाव मा मा फैयो मा मा फरायनांगौ जायो बेफोरनि सिलेबास डिटेल्सखौ मोनजोबगोन दा सिगांफोरनि माखासे थांनाय कुइसनफोरखौबो बेयाव मोननो हायो नोंथांमोना थांनानै चेक खालामहैनो हागोन गोसो गुदुंफोरा मोजाङै नाजाबानो जाबाय दा भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो नोंथांमोना कमेन्ट खालामदो लाइक खालामदो शेयार खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो थेंक इउ फर वाचिं